खुलुमबाय अनजायग्रा गासै बे जाथि प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा अनसायग्रा साफ्रोमनिसिम दिनै आं बे सावगारिखौ लाबोनायजों लोगोसे गोरबोनि अननायखौ आं नोंथांमोननि जासिहरनाय जाबाय। अनजायग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आं नोंथांमोननिसिम जाय सावगारिखौ आरोबाव गोदानै लाबोबावदों बे लाबोनायनि गुबै थांखिखौ नोंथांमोननि मिथिहोनो थाखाय आङो दिनै दसे उनाव आवगायलांगासिनो जाय आंनि खाथियाव अनजाग्रा फंबाय जर्ज इस्लारि बिथाङा आंजों लोगोसे दं बिथांखौ गिबियावनो गोजोननायखौ लाग्रोबाय गोजोन्थों। दा बे समाव अनजाग्रा फंबाय जर्ज इस्लारि नोंथांनियाव माखासे सोंलुफोरखौ सोंनो लुबैदों। नोंथाङा आंखौ थारैनो बबे समनिफ्राय आरो माब्रै सिनायामोन आरो बेजों लोगोसे नोंथाङा जाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारि जाय बे 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय बिनि सिगां गोरलै समनिफ्रायनो नोंथाङा एसे मिथिगौ नामा? बिनि सोमोन्दै नोंथांखौ आङो सोंनायजों लोगोसे नोंथाङा गावनि जिउआव मोन्दांथिफोरखौ एबा माबाफोर बे नानिनि सोमोन्दै मिथिनाय जिउआव दङब्ला नोंथांनि मिथिनायखौ गुबुनफोरनोबो मिथिहोयोब्ला जोबोर गोजोनगोन होननानै आं नोंथांनाव बे सोंनायखौ सोंनाय जाबाय। खुलुमबाय। आङो जेब्ला बेंटल मिसनाव फरायदोंमोन इंलिश मिडियाम जोङो फार्स्ट बेच बेंटल मिसननि जोङो फार्स्ट बेच इंलिश मिडियाम दा बेयाव 1988 मोन नामा आं एसे बावबाय। बे समाव आदा दैमालुखौ जोङो दैमालु दैमालु होनना खोनायो। दा बे समाव आदा दैमालुआ जोंनि हस्टेलाव फैदों। नोङो फैदों नों गोसोआव गैला आं गोसोआव दं। जोंखौ नोङो गित फोरोंफैदों। गितना आंनि खाथा लेखाखौ लानानै नोङो मोनसे गित लिरदों। दा बेयाव आलायारननि गितनाखौ नोङो जोंनो फोरोंफैदों। ओमफ्राय माखासे मोजां मोजां गितखौ जोङो फोरोंफैदों। जों हस्टेलाव थायोमोन। आङो 12 बोसोर इंलिश मिडियाम फरायनायाव 12 बोसोर डन बस्क' स्कुल बेंटलाव थादों नालाय। बे समावथ' आंथ' रेडिअ' आर्टिस्टमोन। बे समाव नोङो रेडिअ'आवहाय रोजाबोमोन। टिभिबो खनोमोन नाथाय बे समाव संसारि संसारि खनोमोन रमान्टिक मेथाइफोर खनोमोन आरो आलायारनखौबो आङो बेबायदिनो नोंनि लिरनायनि कपि होनाय खाथाया आंनाव दाबो दङ। माने जोङो मिसनारिसआव फरायोब्ला गितनाखौ जोङो फोरोङो सिस्टारफोर फादारफोर आलासिफोर। दा जोङो लिरखांना लानांगौ। ओमफ्राय बे गित लेखाया कमन आं खालामना लादों। दा नोङो बे लिरना होनाय खाथा लेखाया आंनाव दाबो दङ। दा बिनिफ्राय जोङो नोंखौ मिथियो दैमालु दैमालु होननानै मिथियो। खिन्थु गेजेर ससेयाव बहाय गोमादों आं बेखौ मिथिला। माने जों खोनाबाय ओरै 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 बिनानै होयो। गोबां भाइरेलबो जाबाय। ओरै बियो सोमोनांथाव खामानिखौ मावो इसोरनि बोर लानानै जब्राफोरनि सायाव बियो। दैमालुथ' इसोरजों सायख'जानाय होननानैहाय दानिया भाइरेल जाबाय जोंनि खोनानायाव। आरो नोङो बिराद खस्थ' लाबाय बहायबा होसोजाबाय बुजाबाय जों बेखौ खोनाबाय थादों। दा जेब्ला आं कलेजाव फरायो शिलंआव बे समावबो नोंखौ लांनो थाखाय अल बर' काथलिक एनिमेसन होननाय दङ लाइमुख्रायाव। दा बेवहाय नोंखौ लांनो थाखाय रिट्रिट लांनो थाखाय जोङो हास्थायदोंमोन। बे समाव आङो बर'फोरनि गावबुरामोन शिलंआव। गावबुरा मोननो माने बे बियो आनरेजिस्टार्ड जायो। आनरेजिस्टार्ड खिन्थु होजोंने रांबासनं रांबा दं होनना बुङो गावबुरा। बिसोरो गोरलै गेदेर माबा थायो गावबुरा खासियाफोरनि गेजेराव। बर'फोरनि गेजेराव आंखौ गावबुरा खालामबाय नों गावबुरा जानांगौ होननानै। दा बेयाव आं जेब्ला नर्थ इस्टखौ दैदेनदोंमोन एसिस्टेन्ट रिजनेल मेनेजार इन दा फाइनान्स। बे समाव आङो मेघालयआव थायोमोन। बे समाव आङो स्पन्सर्ड खालामदों
मा लोखि होननाय मोनसे फिल्म आंथ' मिथिया नाथाय जोंनि गोजौनिफ्राय सफैबाय इस्लारिङो नोङो फाइनान्स खालामनांगौ होननानै नर्थ इस्टनिफ्राय मा लोखिनि थाखाय आङो स्पन्सर खालामबाय एक्ट्रिसा जोंनि हेमा मालि बे हेमा मालि एक्ट्रिसा बेखौनो सायख'बाय ओमफ्राय बापसे बारा रुपिया जोंनि चेयारमेनानो इन्सपेक्टर जाबाय सन्जयमोन जोंनि चेयारमेना दा बेखौ जों स्पन्सर खालामबाय जि हक बे समाव नोंखौहाय जोङो शिलंआव लांनो गोसोमोन नाथाय आनफर्चुनेटलि हायाखिसै आरो आं खोनाबाय थादों आरो नोंखौ जोंनि एलेखायाव आं जेब्ला आसामाव फैफिनो जागायाव फैफिनो नोंखौ जोङो नुबाय आंबो सानबाय मोजां मोनबाय दा बेयावहाय नोंखौ आं लोगो हमबाय आरो सानसेखालि जेब्ला नोंनाव आं थांदों नोंनाव आं उन्दुदों नोङो आंखौ बिराद जोथोन खालामदों आङो उन्दुनाय समाव बिदिनो बिसिनावनो मेगन मोख्सिमानो आं बिदोंमोन आं बोरैबा मोनदों उन्दुनो हाया उदालगुरि थांनायाव हाबानि उनाव माखासे बुंनाय बाथ्राफ्राथ' जेब्ला बै समाव इसोरनि हाबाफोरखौ मावाखैमोन दा नोंथाङाबो बै समाव माखासे बे फिल्मफ्रा संसारिनि बाथ्रा बै समावथ' इसोरजों लोगोसे गैयामोन गावबुरा जानायाबोथ' बेयो मोनसे ससियेल एबा समाजनि थाखाय दा नैबे दा नोंथाङा नैबे दा फैनाय बाथ्राया उननि एबा धोरोमनि एबा उदालगुरियावमोन बे समायसोनि खामानि मावनाय उदालगुरियाव बे स्टेजाव फैनाय बाजैया जोंखौ जाहो लोंहो ओमफ्राय जोङो गिर्जा खालामदों गिर्जा खालामनायाव आङो एसे बोरैबा खोमसि मोनदों ओमफ्राय उन्दुबाय उन्दुनायाव आङो बिन्थि बिदों खिन्थु उन्दुनानै आं बिन्थि बिदोंमोन आरो हायिखाय नोंनि बिदियाव थांफिननानै बिदों आङो स्रि स्रि नोंसोर उन्दुजोब्बायमोन स्रि स्रि हाबनानै नोंनि प्रार्थना हलाव आं बिखोमाहैदों आरो बे बिनायाव आं मोखसिमा बिनायाव आङो दानि नोंनि फिसाजो रानि आलफनसा बे गोरलैमोन बि आंनाव फैबाय थादों गोरलै बियो बिराद गोरलै स्कुलबो हाबजेनाखै बियो बेखौहाय आं माबा सोरगोआव उरायलांनाय नुबाय आङो मा आं सानाखै आं बेखौथ' आं सानाखै जेबो सानाखै आं जेबो साननाय गैया बेखौ आं बियोब्ला मेगन मोस्रिमोब्ला रानि आलफनसा नोंनि फिसाजो बेखौहाय आं बिनोनो हाया बेखौ आंनि सिगाङाव गसंनानै बियो सोरगोआव उरायलाङो सि गुफुर गारनानै मा जागोन बेलाय आंथ' हमनो हायाखिसै आं हरसे उन्दुनो हायाखिसै आङो ओमफ्राय आंनि माइन्डआव फैबाय ओमफ्राय फुङाव नोंसोर सिखांनायनि सिगां आं सिखांग्रोदों नोंसोरथ' दरजाबो खेवाखै होमब्ला आङो कम्पाउन्डआव गिदिंबाय थादों आं सानबाय थादों ओमफ्राय आं गिर्जायाव हाबफिनदों फुङाव आं सोंदों इसोरनाव मा जागोन बेलाय ना थैगोन आंनि गोसोआव फैबाय आदा दैमालुआ बे रानिखौ मोननाय नंलिया बे फैबाय थादों आंनाव खोन्थायोब्लाबा मा जागोन खोन्थायाब्लाबा मा जागोन आंनि गोसोआ खोन्थानो थिनदों खोन्था होननानै थिग बे समावनो नोङो होनबाय जर्ज गिर्जायाव थांनो थो नों आंखौ लिंदों आदा उदालगुरि पारिस फुंनि गिर्जाखौ दैलि जोंनि आदा दैमालुआ भाग लायो 6:30 बियो आंखौ लिंबाय थो थांगोन आंबो बे समाव सिस्टार कनभेन्ट मोनहां जागायाव आं नोंखौ बुंदों आदा आंनि गोसोआ थुमबाय थानायखाय नों गाज्रि दामोन आं नोङो मोनसे खोथा बुंनो गोसो जादों खिन्थु आं बाजैनो बे खोथाखौ दाखोन्था आरो बाजैनो आं रायज्लायनो हानाय नङा खिन्थु नोंसोर नाजावना लाया आं मिथिया खिन्थु आं बिदि नुबाय मा नुदों आङो बिनायाव मोनदों आरो उन्दुनायावबो आं सिमाङाव एखेखौ मोनबाय आरो दाबो आं एखेखौ मोनबाय नों मा दुखु मोनगोन नामा दाबायदियाव जुदि नोंनि एफा मोजां गथ' रानि आलफनसायाखौ जिसुआ लांफिनोबा होननानै आं नोंनाव सोंदों ओमफ्राय नोङो बुंदों मा नुदों नोंलाय नोंजों रानिखौ बारा गोबाव दोनलिया आङो नुबाय एसे सिंग्रिगेट नुदों आं खिन्थु रानिखौ बिदिनो 10-12 बोसोरनि बायदि गथ' नुदों आरोखि आङो ना ओरैनो स्कार्ट गानलायनाय फ्रक बिदिनो खुस्ला ओमफ्राय बे खुस्ला गोलाव गाननाय बे सिंग्रिफोर दा बे
बाप्तिस्मा लानाय एबा गोथार साक्रामेन्ट जानायनि सिगां बिसोर गानोना ड्रेस बिदि गाननाय नुदों आङो एसे गेदेर नुदों आं खिन्थु गोरलै नुवाखै आङो आं नोंखौ बुंबाय ओमफ्राय नों बारा गोबाव लोगो मोननाय नंलालै आदा बेखौ बिदाय होनो नों रेडि जादो नों आं बुंदों ओमफ्राय नोङो गसंनानै मा जादों होनना बुंदों बिराद नों आक्रसन जादों मा बुंनाय जाखो बेलाय ओमफ्राय नोङो स्रि थादों आं होनदों नोङो जुदि नाजावोब्ला इसोरा नोंखौ मोजां मोनगोन आरो नाजावाब्लाबो इसोरा खिन्थु नोंखौ बे रानिखौ लांखासिगोन आं बे खोथा बुंदों ओमफ्राय नोङो स्रि थादों इसोरनि गोसो बायदि जाथों खिन्थु बे बाथ्राखौ नोङो ओहो दाजाथों हानाय नङा आं सहायनो हानाय नङा आं होनाखै नों मोनसेल' खोथा बुंदों आदा आं गोसोआव दं लामायाव थाबायगासेयावनो नों बुंदों जर्ज फंबाय इसोरानो हरदों इसोरानो मा खालामो इसोरनि गोसो बायदि जाथों बे फंसे खोथाखौल' नोङो बुंदों ओमफ्राय जोङो थाबायलांदों ओमफ्राय बिनिफ्राय आङो बावदों जेबो सेन्सआवबो गैला जेब्ला थैयो होमब्लासो आं बेखौ गोसोखांफिनदों बिनि सिगांबो नों सोरनोबा बिदा फंबायफोरनो सोरबा एबा गुबुन सोरबा सुबुंफोरनो बे दा आंनि सिगाङाव जे बाथ्राखौ नोंथाङा बुंदों बेखौ सोरबानोबो बुंनायाव बिथांमोनाबो माबा अबजेक्सन होदोंमोन नामा साथाम साब्रैसोनि सिगाङाव आङो फैनानै गोसोखांफिनदों आदसा ओमफ्राय सोरनोबा आं खोन्थादों ओमफ्राय बिथांमोना बुंदों थोद बेफोरबायदि खोथाखौ सिमांनि खोथाखौ बुंलाबायनाङालै खिन्थु बे आंनि सिमां नङामोन आं नोंनि भिडिअ'आव बिनायावनो आं एसे बोरैबा मोनखादों बे आंनि सिमां उन्दुनानै थानायनि सिमां नुनाय नङामोन दा गोबाङा होनदों गाज्रि मोनगोन खोन्थानाङा बिसोरो थांनानै थानो हानाय नङा नोंनि सायाव सानहरदों ओमफ्राय आंखौ बुंदों बदनाम जागोन आंखौ एडभाइस होदों बुंलाबायनाङा आरो बेखौ बुंनायबो जायाखै आरो आदसा दा बेजों लोगोसे आरोबाव आङो दा बेखौनो नानि आलफनसानि सोमोन्दै जाय अनजाग्रा फंबाय जर्ज इस्लारिया बियो बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानायनि सिगां गोरलै समाव बियो इसोरनियाव आर'ज खालामनायाव भिडिअ बिनायाव बे नुनायखौ बिथाङा दिनै खोन्थाबाय आरो बिथांनि बे बुंनाया जानो हागौ बै समाव नाबिफ्राबो जेरै इसोरनि जिउजों मोनदांखानानै गिबि एबा जागोनफोरखौ बुङो जेरै जिसु खृष्टनि जोनोम जागोन एबा माबे जायगायाव आरो माब्रै बे बुहुमनिफ्राय बे मानसिफोरजों नासयजागोन बे गासैखौबो शास्त्रआव लिरखानाय दंजोबो दिनै बेनिखायनो जोंनि अनजाग्रा फंबाय जर्ज इस्लारिया जाय आलफनसा बर' नार्जारिया रुंसारि जाबाय बिनि सोमोन्दै गावनि नुनायफोरखौ जोंनि सिगाङाव मोनदांथिखौ खोन्थाबाय दाथ' बे बुहुमाव नानि आलफनसा गैला दा बे नानि आलफनसानि सोमोन्दै आरोबाव दा बे थैनानै थांबाय आरो माखासे मानसिफ्रा बिनियाव दा बिनि मांखरसेल' बिनाय आरो बिनि मुङै सोरबा सोरबा टेस्टिमनि होनाय आंथ' बिथांमोननि टेस्टिमनि होनायफ्रायसो आंबो मिथिनो मोन्दों आरो बेबोनो आंहाबो जिउआव बोलो फैनो बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा बे सोरबाफोर बिनायफ्रा खायसे फोथायो खायसे फोथाया गोथार जाबाल' बिनांगौ दैमाल' माबा गोथार होननानै गावनि फिसाजोखौ आंथ' रावखौबो रावनि सिगाङाव दिनै आंनि फिसाजोआ गोथार जाबाय बे बाथ्राखौबो बुङाखै नाथाय जोंनि खाथ्रिफोरनि गेजेरावनो बेबायदि बुंग्राफोर दं नोंथाङा बिनि सोमोन्दै माबा बुंनो सानो नामा आंनाव साब्रै साबासोनि फन फैयो बे फन फैनायाव बुंदों इस्लारि नोङो बहा दं आङो गामियाव दं बिदि जोङो चिरां डिस्ट्रिक्ट गोग्लैयो नोङो खोनाखै नामा मा बाथ्रा सासे मानसि ओरैबायदि जादों बेहा मोदोम मानजोबनाय दंमोन ना मा होनखो दा बियो रानि आलफनसानि नामाखौ खोन्थाखै दे बेबो बे गाव जाजानाय नङा बे खोन्थाजानायसो बे गाजाग्रा मानसिया गावनो खोन्थाहैदों ओमफ्राय बे मानसिया आंनो फन हरदों बियो बुंदों रानि आलफनसानि हाखरनि हाखौहाय दै गावनि दुगैग्रा बाल्थिङाव लगायदों ओमफ्राय गाव दुगैदों ओमफ्राय बियो गादों होननानै प्रुफ होदों ओमफ्राय आं होनबाय बे इसोरनि हांखो जानो हागौ आरो रानिया बेखौ अनबाय जानो हागौ माने बे मानसिया गाबनानै बिहैदोंमोननो दा बिदिनो साब्रै साबा माबा बुंहरबाय थादों सोरबाया बिनि बिबारखौ लांनानैहाय गावनि गारायाव फुनहैनाय एबा पारालाइस जानायाव फुनहैनाय बे साब्रै साबा आंनाव फन हरबाय थादों खिन्थु आं एक्जेक्टलि सुर नङा आं बै बिथांमोनजों आङो रायज्लायनो मोनाखै खिन्थु जाय बिथांमोना खोन्थाना लादों
सोरनोबा बे सोरबाया आंनाव खोन्थाहरनाय जादों आरो ना आदसा बे प्रुफ होनाय हरनाय जादों बबे डिस्ट्रिक्टनि बे उदालगुरि आन्डार दा पारिस अफ उदालगुरि सुबुंफोर माखासे बिसोरो आंनो खोन्थाहरनायजों खोन्थादों औ जायखौ बिथांमोना इउटुबनि गेजेरजों एबा ससियेल मिडियाजों बिथांमोना टेस्टिमनिबो लायाखै नाथाय फनजोंसो मिथिहोनाय बे आं इउटुब एबा मिडियाफ्राव आं नुवाखै खिन्थु आंनोसो खोन्थाहरदों आरो बिथांमोना आं होनदों फोथायदो बिदो जाहाथे बिनि आदा दैमालुनि न'खराबो साबसिन इसोरनि थाखाय खामानि मावनो हायो आरो बे रानि आलफनसाया इसोरजों थाफानानै नों आंखौ जेन हेफाजाब होयो बिनि थाखाय बिदो आरो आंहा फोथायनाय दं बियो गोरलैयावबो स्टिगमा जाखादोंमोन आंहा फोथायनाय दङ इसोरा निस्सय माबा मोनसे बे गोरलै गथ'खौ लांनाय खार'ना ओरैनो लाङाखै मानसिया इसोरा सायख'योब्लाबो मानसिया जेब्ला देरो बे समावहाय गोबां जाथाय जायो बे बुहुमखौहाय समायना रमायना नुनानै बुहुमावहाय गोग्लायो बेनिखायनो थाबैनो लांदों नामा होननानै आं बुजायहरदों आरो बिसोर मानसिखौ ओमफ्राय बिसोर मानसिया रुजुदों माखासे मानसिया उदालगुरि पारिसनि मान होनो गोनांफ्रा माखासे दा स्टाडि खालामगासिनो दङ माब्रै मा अंगना नङा बिसोरो जोंजों कनसार्न जाबाय थायो नाथाय बेयो पारिसाव सोंनानै बा गामि लेभेलफोराव सोंनानै बिदि नङा माखासे स्टाडि खालामबाय थागासिनो दङ माब्रै नंगौ माब्रै नङा मा जामारदों दा नोंथाङाबो मिथिया आदा नोंबो मिथिया खिन्थु गोबां मानसिफोरा थाल लागासिनो दं आरो दा बेयाव साब्रै साबाया गानायखौ आंनो खोन्थाहरदों गावसिनि बेमार जानाय मानाय हेनथेनखौ दा जोंबो रंजानाय मोनगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि जायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जुदि बिदि गोथार ओंखारनोबा जेरै नै केरेलायाव दाखालसो मोनसे डिक्लेयार खालामदोंलाय मा नाममोन आं बावबाय दाखालसो मोनसे डिक्लेयार खालामदों बेसेबांबा बोसोरनि उनाव 22 बोसोर ना 25 बोसोरनि उनावहाय गोथार जानाय ना 50 बोसोर जाबायमोन सरि दाखाल डिक्लेयार खालामबाय सानसे बेलासे जोंनिबो रानि आलफनसानि नामा जेन बर'फोरनि गेजेराव जोंहाबो जायो खोथा गैया जागोन होननानै आं आसा खालामदों आरो जोंबो प्राउड फिलिं जागोन बर' जाथिहादे एसे सासे आदा दैमालुनि फिसा आलफनसाया सेन एबा गोथार डिक्लेयार जाबाय जोंहाबो जातिखौ लानानै धोरोमखौ लानानै जोंबो देरगानाय मोनगोन आरो सोरबायाबो जानो हागौ दा बेयाव गोथार जानायाथ' सहस नङा बेयाव गोबां टेस्ट खालामो बियो पपनिसिम थांनानै पपआ बेखौ सालिजारि खालामनो हरगोन बियो इजि नङा बे प्रसिजार दङ दा बेयावहाय जोंनि रानि आलफनसाया इसोरनि खामानिखौ मावनायाव सोरखौ हेफाजाब होगोन सोरखौ सोखागोन बे इसोरजों गावजों मिथिगौ दा बेवहाय जों नोंनिफ्राय खोनायाखै आं नोंनिफ्राय दिनैसिम जेबो खोनायाखै बाजैनिफ्राय खोनायाखै बिमा बिफानिफ्राय खोनायाखै जाथि खुरमानिफ्राय खोनायाखै नाथाय आंजोंहाय कन्टाक्ट खालामग्रा मानसिफोरा माखासे जोंनि नन काथलिक्स आं बेखौ दिनै स्टाफ बुंबाय आङो नन काथलिक्स मानसिफ्रा आंजों कन्टाक्ट खालामनानै बे बाथ्राखौ बुंहरदों मानसिया गोथारगोनलै बेनावहाय आंनि उमुक लोगोआबो बिदि जाबाय हाब एसे सिन्था खालामनांगौ नोंथांमोना होनना दा बे जोङो सिन्था खालामब्लाल' जाया रायजो राजाफ्रानो सिन्था खालामनांगोन आरो लाइन दङ माखासे आरो जुदि बियो नोंथारगौ इसोरजों होजाखानायब्ला नोंनि नोंसाजोआ सानसे बेलासे बेरखांखागोन रावबो बेखौ हमथानो हाया रावबो बेखौ सिखोमाना दोननो हाया बे इसोरानो बेखौ हेफाजाब होखागोन बेखौ होनाखैदि आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों रानि आलफनसाया गोथार जाबाय रानि सोमोनांथाव खामानिखौ मावबाय आदा दैमालुनि फिसाजो आं बेखौ डिक्लेयार होआखै नाथाय जाय बिथांमोना आंनो फोरमायहरदों बेमार आजार गादों होनना बिनाव बिहैनायाव बिनि हाखौ बाल्थिङाव होनदों बियो बाल्थिंनि दैयाव होदोंमोननो गावनि बेमारनि थाखाय बियो गादों होनना आंनोहाय फोरमायहरदों बिथांमोननिसिम आंहा साबायखर बावदों नोंथांमोना प्रुफ हो जोंनि काथलिक धर्मआवहाय फादारफोर दङ बिथांमोननो फैनानै रायलायफै जों रायलायोबा बेलेग जागोन नोंथांमोना बुंनासो बेलेग जागोन प्लास बिसोरखौ हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायहरदों जोंनि मण्डलियारिफोरजों नोंसोरो फालुक थायो गावबुरा थायो जोङो बिसोरजों टाच जा नोंथांमोना होमब्लानो बे संसारावहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बोदे बिदि मानसि दंसै एबा गथ' जाथियाव बिदि ओंखारबाय हिस्ट्रियाव बयनिफ्राय साबसिन हामसिन ओंखारनाय जागोन
जिसुआ बाख्नाय जाथों। अनजाग्रा लोगोफोर दिनै जोङो फंबाय जयस इस्लानिफ्राय माखासे मोगा मोगिनि गेजेरजों आलफनसा बर' नार्जारि रुंसारि जानाय सोमोन्दै जायखौ आंबो मिथिया सोरबा गुबुनफ्राबो मिथिया आरो बेखौ लाबोनाय जायाखैमोन ससियेल मिडियाआव नाथाय बिथाङा फननि गेजेरजों मोनदांनायखौ जोंनो मिथिहोबाय बेनिखायनो बे समाव आंबो बे समाव रंजानाय आरो खुसिजों दिनै इसोरखौ हामबायो लोगोसे आरो बे साफ्रोमबो नायग्रा नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जाय बिथाङा जेरै जोंनो बे मिथिनायखौ होबाय बेखायनो बिथांखौ आङो आंनि गोरबोनि अननायजों बिथांखौ हामबाय होबाय आरो गोजोननाय थाबाय गोजोनथोंसै जय जिसु।